জায়গা ছিল তো? This is Darapur. This is Darapur. Okay. Darapur পাহানা পাম আরো Darapur area ধরে লোক নাকি পুরা জাম জাম আর না নয় Darapurও নাই দেনে পুরা জাম আজারাতে আছো আমি আজারা Darapur একে নাই দেনে দাইয়ে মানে মির্জানিफ्राय फैदों Darapur फारसे माने जोंहा बिथाङाबो नै पाइलटआ साननि जाहैबाय आंथ' माने नाइटनि जाहैबाय नालाय आंहा मोनायावसो डिउटिया बेखौनो माने एसे टाइम पास बेरायदों आरोना नै लोगोफोर माथो खालामनो ना उन्दुनो ओंखारा सानाव मोनायाव डिउटि फुरा दा 8टानिफ्राय गाबोन फुंनि 5टासिम डिउटि दंलाय आंहा बेखौनो एसे टाइम पास बेजों लोगोजों फैफानानै माने शर्ट बिदिनो भिडिअ बानायबाय आरोना टाइम पास नै लोगोफोर नायना ला टाइम पास मा भिडिअ मा आंनि भिडिअ शर्ट बानायबाय होननानै खोन्थानाय जादोंब्रा नायदो नै फुरा जाम आरोना 1 मिनिटाव एसे हेरफेर गंसे गारि लाखिना होदोंबाथाय फुरा जाम जाखायो आरोना 4 लाइनबाबो नै ओरै मोनसे खालि दंबाबो माने रेल साइडनिसिम फुरा गारिया माने लिमिट गैयै गारिफोरा फैयो नालाय लिमिट गैयै गारि खारो नालाय गुवाहाटी जाहैबाय नालाय गुवाहाटी लेखा बिदि आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना जाथ'बाय बेयावनो एसे बिर बारबो नालाय भिडिअ खालामनोबो बारा गोबाव खालामजाया भिडिअखौबो ससे खालामसै ओरै जास्ट फानि